हाय लोगोफोर आंनि आर'नाइ M1 चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय आं नोंथांमोननि गेजेराव दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर आनबक्सिं भिडिअ लोगोफोर नैबे गंसे माइक आरोना लोगोफोर बया माइक लोगोफोर मडेल नाम्बार M1 लोगोफोर नोंथांमोना आं दिनै बेखौ फारि फारि आनबक्सिं खालामना खिन्थागोन लोगोफोर लोगोसेनो बेखौ माबायदि कानेक्ट खालामो नोंथांमोना आं दिनै फारि फारि खिन्थालांगोन लोगोफोर लोगोसेनो लोगोफोर बियो जोंनि स्मार्टफनाव डाइरेक्ट कानेक्ट जाया लोगोफोर बेखौ माबायदि कानेक्ट खालामगोन नोंथांमोना आं दिनै फारि फारि खिन्थालांगोन लोगोफोर डाइरेक्ट सोबा बे जेकआव डाइरेक्ट सोनानै भिडिअ खालामबाथाय जाया लोगोफोर बेखौ माबायदि खालामगोन नोंथांमोना आं दिनै फारि फारि खिन्थालांगोन लोगोफोर अब्ला फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोसेनो जायफोरानोखि आंनि चेनेलाव गोदान एबा आंनि भिडिअखौ दिनै नायदों अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटनखौ थुना होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअ फैबा नोंथांनाव गिबिथिन सौहैयो लोगोफोर अब्ला फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै हाय लोगोफोर नै आं दा खेवना लाजोबसै आरोना गासिखौबो आं खेवखांबायमोन आरोना सिगाङाव लोगोफोरनि नैबे प्राइसखौ 899 लोगोफोर अब्ला नै आं दा खेवजोबना लानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोननो फारि फारि खिन्थागासिनो आं लोगोफोर खेवनानै नै लेखाफोर दं लोगोफोरनि नै रिसिप्टफ्रा लोगोफोर नैफोर लेखाफ्रा नै लोगोफोरनि बे आरो लेखाफ्रा नै बेखौथ' नांखाया नालाय ओरै दोनहरजोबथ'बाय आं लोगोफोर नै सिङावसो दं आरोना लोगोफोरनि नै कपारा बया लोगोफोरनि ओरै लायो आरोना बेखौ ओरै खाजोबना लायो आरोना लोगोफोरनि आं दा खेवजोबना लानोसै लोगोफोरनि बेखिनि आरोना लोगोफोरनि बेनो नै लोगोफोर बेनो आरोना अरिजिनाल नै लोगोफोर बेनो लोगोसेनो दं नै बेटारि लोगोफोरनि बे बेटारि आरोना लोगोफोरनि बे बेटारिबो नांगौ नालाय लोगोफोर ओमफ्राय नैनि उनाव जेकबो दं लोगोफोर नै जेक गिदिरा लोगोफोर आं दा खेवजोबनानै कानेक्ट खालामजोबना खिन्थानोसै लोगोफोर नोंथांमोनो नै जेकआ लोगोफोर जेक गिदिरा एयाव सोयो आरोना आं दा खिन्थागासिनो लोगोफोर दोनथ'बाय आं नै खिथिब्राया लोगोफोर ओरै खिथिब्राया दा कानेक्ट खालामना खिन्थागोन आं नोंथांमोनो लोगोसेनो दं पप फिल्टार लोगोफोर नैबे आरोना नै लोगोसेनो दंबावो नै बेटारिखौ आं दा खेवना लानोसै लोगोफोर नै आं दा कानेक्ट खालामजोबना लानोसै लोगोफोर नायदो नै गिबियावनो आं दा बेटारिखौ सोग्रोनोसै लोगोफोर ओरै खेवजायो लोगोफोरनो ओरै दं नालाय नैबे ओरै नालाय बेखौ ओरै खेवजायो आरोना नैखौ ओरै खेवहरला ओरै मारिग्रा दं ओरैबा मारिनाय जायो ओमफ्राय ओरैबा खेवनानै बेटारि सोनांगौ आरोना आं दा खेवनोसै नै खेवजोब्बाय आं दा लोगोफोरनियाव बेटारि सोयो लोगोफोर लोगोसेनो नैयाव प्लास माइनास होनाय दं लोगोफोर नैबे बेटारि नुदों नोंथांमोना नैबे प्लास आरोना नैजोंनिया प्लास नैबे गिदिरा लोगोफोर ओमफ्राय नैबे माइनास नैयाव नुनो मोन्दों नोंथांमोना नैबेजों प्लास दं नै प्लास होनाया नैबे प्लासआ ओमफ्राय नैजों माइनास लोगोफोर बेनिखायनो आं दा ओरै सोनोसै नैबे गिदिरजों प्लास नालाय लोगोफोर नैबे गिदिरजों प्लास नालाय ओरै जा सोहरनोसै आं नै लोगोफोर कानेक्ट जाबाय नैबे आं बेटारिखौ ग्रोब कानेक्ट खालामबाय आरोना लोगोफोर बिनि उनाव नैखौ मारना दोनसै ओरै मारै जाखायो नालाय लोगोफोर दा आं दा बेटारिखौ सोखांबाय लोगोफोर बेनि उनाव आं दा नैबेखौ सोनोसै पप फिल्टारखौ लोगोफोर नैबे फुन बायदि आरोना नङाबाथ' ओरै हाल'ल' जायो नालाय मोजां खोनाया आं दा सोना लानोसै नै लोगोफोर बेफोरबायदि जाबाय बेफोरबायदि जाबाय बिनि उनाव आं दा नै क्लिपखौ सोनोसै आरोना नैबे सोग्रा दंखायो नैबे सोग्राया नैबे हाथाइखौ नैयाव ग्रोब सोहरो नैयाव नैबे ओरै थानायाव आं दा ग्रोब सोना लानोसै आरोना एबार नै सोना लाबाय आं लोगोफोरनि बेफोरबायदि जाबाय आरोना लोगोफोरनि बेफोरबायदि बेनो आरोना लोगोफोर गासिबो कानेक्ट जाजोब्बाय लोगोसेनो नोंथांमोन आं दहाय खिन्थादोंमोन बेनो जे गिदिरा लोगोफोर जेनेबा जे गिदिराव नैयाव ग्रोब सोयो आरोना लोगोफोर नैयाव कानेक्ट जाग्रा दंखायो बे कानेक्ट जाग्राखौ ओरै ग्रोब सोबाय ओमफ्राय गिदिरबा जेकआ गिदिरबा ग्रोब सोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मबाइलावबा नैबेनो जायो नैबेजों ग्रोब कानेक्ट खालामबाय लोगोफोर बेखिनियानोमोन आरोना लोगोफोरनि लोगोफोर बेखिनियानो लोगोफोर गोलावथार लोगोफोरनि 3 मिटार दं लोगोफोर बेयो गोलावथार जायो आरोना लोगोफोर एकदम गोलाव जायो ओरै गोलावथार जायो नै आं खेवजोबबावाखै लोगोफोर बेखौ माबायदि कानेक्ट खालामो नोंथांमोना नायदो नै लोगोफोर नैयाव मोनसे सेटिं दं आरोना लोगोफोर नै अन अफ खालामनाय लोगोफोर नोंथांमोना आं दा बेखौ फारि खिन्थानो नोंथांमोना बांद्राय बोसोरनि नङा आरोना लोगोफोरनि खिन्थानो आं लोगोफोर फार्स्टआव नुदों नोंथांमोना
नैबे फार्स्टना केमेरा लोगोफोर नैबे केमेरा आरोना लोगोफोर नैबे केमेरा होनाय दं बे DSLR बायदिसिना केमेराजों जायो लोगोफोर बियो नोंथांमोना जेनेबा मबाइलजों खालाम गोसो बानायाव नुदों लोगोफोर स्मार्टफनाव लोगोफोर नैबेयाव ओरै गोजौ खालामबाथाय केमेरा जागोन गाहायावबा नैबे गाहायावबा लोगोफोर नैबे जोंनि मबाइलाव जागोन आरोना लोगोफोर मबाइलजों खालामबा नोंथांमोना गाहायाव लानांगोन लोगोफोर गाहायाव आरोना लोगोफोर गाहायनि स्मार्टफनाव लोगोफोर नैबे स्मार्टफनाव लानांगोन नोंथांमोना लोगोफोर आं नोंथांमोना दा बेखौ मबाइलाव कानेक्ट खालामना खिन्थानोसै आरोना लोगोफोर डाइरेक्ट केमेराजों भिडिअ खालामनो सानदोंबा बे जानाय नङा लोगोफोर भइसआ जानाय नङा आरोना लोगोफोर बेनिखायनो नै मोनसे एप्स डाउनलड खालामना लानांगौ लोगोफोर आं खिन्थागासिनो लोगोफोर नै नायदो अब्ला नै नायदो नोंथांमोना मबाइलनि केमेरायाव माबायदि जाया नै डाइरेक्ट आंनि केमेरा दं मबाइलनि डाइरेक्ट केमेराखा आरोना बे लोगोफोर नैबे केमेरायाव थुबाय लोगोफोर नै नायदो आं दा बेखौ सोनसै जेखौ सोनसै दे आं लोगोफोर जानाय नङा बे लोगोफोर एखे खोनादों लोगोफोर नैबे मबाइलनि माइकआसो हमो आरोना लोगोफोर नैबे माइकआ हमा लोगोफोर बे डाइरेक्टआव बेनिखायनो नैयाव दांनांगोन नोंथांमोना प्ले स्ट'राव थांना मोनसे एप्स डाउनलड खालामना लानांगोन अपेन केमेरा होनाय लोगोफोर नै नुदों नोंथांमोना अपेन केमेराखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामना लाग्रोदो आरोना लोगोफोर आंना डाउनलड जाखानायमोन लोगोफोर बेनि थाखायनो आं डाउनलड खालामलायला नोंथांमोना प्ले स्ट'रावनो मोनखागोन आरोना लोगोफोर अपेन केमेरा होनबानो मोनखागोन लोगोफोर आं दा नै केमेराखौ अन खालामना लानोसै नोंथांमोना फारि नायलांबाय थादो नोंथांमोना आं दा खिन्थालांगासिनो आरोना लोगोफोर नै लोगोफोर बेफोरबायदि फैगोन लोगोफोर नोंथांमोना सेटिंआव थांदो सेटिंआव थांखांनायनि उनाव लोगोफोर नोंथांमोना नै नुदों गाहायाव नैबे भिडिअ सेटिंआव थांबाय लोगोफोर बिनि उनाव ओरै फैदो नोंथांमोना गाहायाव फैथार लोगोफोर नोंथांमोना गाहायाव फैनांगोन नैबेयाव लोगोफोर बेयाव थुनानै नोंथांमोना नैबेयाव एक्सटार्नेल माइकआव दोनबानो जाबाय नैबे एक्सटार्नेल माइकआव क्लिक थुना दोनबाय नोंथांमोना नैबे गोजौआव रेकर्ड अडिअखौ नोंथांमोना बेबायदिनो दोन लोगोफोर नैबेखौ बिदिनो दोन लोगोफोर अब्ला फैबाय दा बेक जाबाय लोगोफोर बेक खालामखांना नोंथांमोना नै नायदो लोगोफोर नै बेयाव भिडिअ खालामबानो डाइरेक्ट जाखासिगोन आरोना लोगोफोर नै आं दा कानेक्ट खालामजोबना लाबाय आरोना नै लोगोफोर नै जाबाय गाहायाव दोनबाय आं स्मार्टफनाव लोगोफोर बेनिखाय ओरै खोनासिगोन आरोना लोगोफोर नायबाय हेलौ गाहाय खाथियाव लाबा बारा मोजां खोनाया आरोना एसे गोजानाव लानांगौ बेनिखायनो एसे गोजानाव लानासो बुंनांगौ आरोना ओरैबायदि खोनासिगोन लोगोफोर आंनि ARONAI M1 चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय बेफोरबायदि खोनासिगोन आरोना गोसा लोगोफोर नै बेनो आरोना लोगोफोर बयानि नोंथांमोना टेस्ट खालामना खिन्थाबाय लोगोफोर बया M1 मडेल नाम्बारा M1 आरोना लोगोफोर नोंथांमोना खिन्थाबाय आं दहायनो लोगोफोर बेखिनियानो आरो लोगोफोर भिडिअआ लोगोफोर दिनै बेखौनो खिन्थाबाय आरोना लोगोफोर अब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय लोगोसेनो जायफोरानोखि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायसिगोन लोगोफोर हेलौ